दिनै गगामुख हालामनि बर' फरायसाफोरनि थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव फ्रेसमेन ससियेल डे फालिदों आरो बेयाव बिथांमोना जोंखौ खावलायनानै लिंहरनायलाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। दिनै बेयाव जिहेथु गगामुख हालामा गोबां बेवहाय गुबुन गुबुन कलेजफोर दङ आरो बिनिनो गासै फरायसाया ज' जादों आरो बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोदान फरायसाफोरखौ बरायनो मोननानै मोजां मोन्दों आरो बिनिखायनो जे बे गगामुख हालामाव दिनै जि सोलोंथाइखौ लानानै दावगानांगौनि थाखाय बिथांमोनहा बेबायदि ज' जानानै थुबुर जानानै बायदि बादायलायनाय हाबाफारिजों लोगोसेयै बायदि बिथिङाव नोजोर बोनानै दिनैनि सायाव गोबां बिथांमोना जुजिलांनायनि जि थिरांथाजों बिथांमोना ज' जादों आरो बिनिखायनो जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि मावथांखि आरो जि गुन गोनां सोलोंथाइनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि बिथिं बेखौ नोजोर बोनानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो खावलायदों जाहाथे इयुनाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोंनि सुबुं दोन फेहेरनायाव जों बयबो लोगो जानांगोन, खामानि मावनांगोन। फारसेथिंजाय गेरेमसा हारि दानायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसेयै जोङो बड'फानि गोजोरथियारि मोनसे सोलायनाय मावथांखिजों समाज बिथिं, रांखान्थि बिथिं, गासै हा हुनि बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे जोङो गावनि हारि माहारि महरै हारि महरै थांना थानायनि थाखाय जोङो मोनसे दिदोमथिखौ लांनायनि जि जुजिनाय बेवहाय बयबो फरायसाया बाहागो जायो, बिनि थाखाय जोङो गेवलाङै खावलायदों आरो बेखौ लानानै जोङो मिजिंथियो जे गगामुख ओनसोलनि बा नैबे धेमाजि हालाम बा लखिमपुर हालामनि बर' फरायसाफ्रा गासैबो बिथांमोना गोग्गो सोलोंथाइ लाना दावगालांगोन आरोबाव बर' हारिखौ जौगा फारसे लांनायाव बिथांमोना मदद खालामगोन। सार, जों दा नुनो मोनगासिनो जोंनि बर' हारिनि फरायसाफ्रा गावनि सोलोंथाइखौ माने खम बाहागो लानायखौ जों नुनो मोनगासिनो, बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै जोंनि बर' फरायसाफोरनि गेजेराव जोङो नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे गोबां समाव गोबां जायगायाव बायदि रोखोमनि थासारियाव सोरबा ड्रप आउट जायो, सोरबा सोलोंथाइखौ गारो, सोरबाया माने बायदि न'खरनि थासारिखौ नायनानै सोरबाया सोलोंथाइखौ नागारनो नागिरो। दा बे गासै थासारिखौ जों खावलायगोन जे गासै थासारिनि समादानखौ नागिरनानै जुजिनायाव सोलोंथाइखौ रावबो गारनो नाङा। मानो होनबा स्कलारशिपनि बेब'स्थाबो थायो, फारसेथिंजाय गुबुन गुबुन रांखान्थि बेब'स्थाखौ मदद खालामलायनो थाखाय गोबां सुबुंबो थायो। दा बिनि बेलायाव नोजोर बोनानै जाहाथे सासेबो फरायसाया गावनि सोलोंथाइखौ आद्रा खालामा आरो गोजौ फारसे बयबो सोलोंथाइखौ लांनांगौ आरो दावगासार जानो थाखाय जों नाजाबाय थानांगौ। गुबैयै गगामु बर' फरायसा थुनलाइयारि आफादखौ 2000 मायथाइयाव गगामु हालामाव फरायनाय गासै कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै दानाय जादोंमोन। दा 2022 मायथाइयाव बेनि 22थि खुंगा बे सिनायथि फोरबोखौ सबनसिरि फरायसालिमायाव दिनै खुंनाय जादों। 24 आरो 25 बेखौ लोब्बा लानानै जोङो मैया गेलेनाय खन्थाइ आवरायनाय बेबायदि हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो जोङो गाहाय आलासि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' सारखौ लेंहरनाय जादोंमोन। दिनैहाय बिथाङा गाहाय आलासिमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय बिथाङा दिनै फैनो हादिया, बेनिखायनो मैया जोंनि फरायसुला फरायसुलिखौ लोगो हमनानै थांबाय, बिनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावदों। बेनि उनावहाय दिनैहाय जोङो दिनैनि बे सिनायथि फोरबोजों लोगोसे गेवलां मेलाव फरायसाफोरखौ माखासे थुलुंगाखांथाव बिबुंथि लाखिनो थाखाय बोसोन होलांनो थाखाय जोङो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै लिंनानै लाबोदों मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि सार। बिथाङा क'क्राझार ल' कलेजनिबो सासे एसिसटेन्ट प्रफेसार। दा बिथांमोनजों लोगोसेनो बेबायदि गोबां जोंनि हालामाव थानाय बा कलेजनि प्रिन्सिपाल, एसिसटेन्ट प्रफेसार आरो माहारियारि आफादनि थुनलाइयारि आफाद आरो फरायसा आफाद आरो बेबायदिनो आबोफोरनिफ्राय जोङो माखासे जोंनि गोरों गोराफोरखौ लेंहरनानै बाहागो लाहोनो हादों आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोराबो बेहाय बाहागो लाफैदों। गुबैयै खोब मोजां सोंथि होननानै बुंगोन। नंगौ, आथिखालाव फरायनाय हुदाया खोब खम जादों, जोबलांदों। बेनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो जेसेबांनो जौगानाय जिखिनि बिगियानारि आदबजों जौगानायनि लामाखौ मोननो हादों, नाथाय बेखौ नोजोर बोआबासिनो जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा जर'खायै माने मबाइलफोर बाहायनायनि बेलायावनो जा मटरसाइकेल बायनाय बायदिसिना बेलायावनो जा बैफोरनि इन्टारेस्टखौ लानानै बायदिसिना बिजों बायदिसिना बाहायलाबायबाय थानानै। सम गैयै बायदि खालामनानै लायो, फरायनायखौ सेकेन्डारि हिसाबै लायो। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन मा, दिनैनि जोंनि गासिबो नङा, जोंनि गोबां फरायसुलाफोरा गोबाङानो नङा बर' दिनैनि हाबाफारिनि सायाव आं एसे बुंबावनो सानदों बा देग्लाय 2022 मायथाइनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा जोङो बेजों लोब्बा लानानै गुथि बिसान सनास्रि सोरां मुंनि मोनसे खुगा लाइसि बर' फरायसा थुनलाइयारि आफादा बेखौ सुजुनानै दिहुनदों। बेहाय गोबां बर' फरायसाफोरानो कलेजाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरानो माखासे लिरबिदांफोर लिरनानै बिनि लिरनाय लिरबिदांफोरखौ हरनानै बिजाबखौ मोगथां महर होनो हादों। आरो जों बे बिजाबाव जाय फरायसुला फरायसुलिफोरा 2022 मायथाइयाव गगामु हालामाव थानाय गुबै गगामु हालामनि फरायसुला फरायसुलि होननानै बुङोबा Gogamukh college, Gogamukh higher secondary school, Subansiri college, Bordoloni central college आरो मयध मिंमां बेदबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो मयध मिंमां कदमगुरि सिनियर सेकेन्डारि स्कुल, बेखिनिनि फरायसुला फरायसुलिफोरा बोसोराव बेहाय खोब 500-600सो फरायसुला फरायसुलिफोरा लोब्बा जानानै दङ। बिथांमोनानो बेहाय गोबां बाहागो लानानै बेनि लिरनाय बायदिसिनाखौ जौगाखांहोनाय हाबाफारियाव बाहागो लादों। गुबै खोथाया बेनो, देग्लाय 2022 मायथाइयाव डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि सिङाव जाय कलेजफोरनि डिग्रि लेभेल BA आनजादखौ बा बिकम आनजाद बा BSc आनजादखौ जाय बर' फरायसाफोरा फरायनानै जोबथा आनजादखौ BA नि जोबथा आनजादखौ A+ बा A ग्रेडआव पास जादों, बिथांमोनखौबो जोङो बेहाय बरायनाय बिजाबाव थिसननाय बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोङो मैया फुं समनिफ्रायनो गेलेनाय आरो खन्थाइ आवरायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङै मोजां खुंफुंनो हादों होननानै आङो नोंथांमोननि गेजेराव बुंथिबाय। गोजोन्थों।